गांबेसे थननो इयावलाय ए हिसाब लाया आंलाय हिसाब लायो हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गोदान ब्लगाव बरायबावनाय जाबाय दायो आङो साहा लोंनो थांनो नागिरदों दासान्दिथ' केरेलायाव दंथ'यो एकदम गामि बिथोराव हाबसुनानैहाय बबेथिं मा जेबो हमनो हायाखै लोगोआ खामानि मावगासिनो दङ बिसोरो मा खामानि मावो बेखौहाय ससे देखायनायगोन आं नोंथांमोननोहाय भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय जोबजासे दाउसेन दाउलाखौ दिनैसो गाबनाय खोनाबाय आं दाखाल फैजेनलाथ' स्रि स्रायल' मोनखादों ओमफ्राय सैमा होननायखौनो नुखायाखै आं दासिमबो बेयावहाय बे एरियायाव आं थानाय एरियायावहाय डिस्ट्रिक्टनि नामखौ मा होनदोंमोनथाय बावबाय थायो आङो डिस्ट्रिक्टनि नामखौनो गोसोआवनो थाखाया साहा लोंनो थांगोन नालाय जाबाय टाइमा 9टा बेलासियावसो नुनो मोनगोन रायजोफोर भिडिअखौहाय मेन लामायाव फैबाय आं नै बे जाबाय मेन लामा न' गुदिनिफ्राय हाग्रा गोजा कम्पानिया बेयावनो मोनलै बयबा लामा सेरावहा फिसा माबा निउस पेपारनि माबा पेपार हाग्रा ओमफ्राय माबा माबि खाम बायदि बानायलाबायो दा एसे देखायनाय आं र' बे गारि दंफैयो नैबेसो दंफैयो हा बाब नोंसिनि खामानि मावनायखौसो लानो नागिरबावदों आङो लानाङासोनो गथ'फोरनि साइकेल बिराद मोजां दङ गोदान बाबुमोन बाबामोनखौ बायहरदोंनो साइकेला जा मोजां दङनो बिसिनि कम्पानिया बैनो हनै हब्बै नुहुरनाया बेथ' दखान जाहैबाय गामि सिं बिदि दखान गोजा अनलाइन पेमेन्ट गोजा आरो ओमफ्राय दे मा सामान दं सामान सोलायलांबाय माबा बुस्थु साइकेल उन्दैफोरनि साइकेल खालि साइकेल नोंथांमोनाबो नै बाबुमोन नानिमोन सालायग्राया गारिया नै बायहोदोलै बाबुमोन बाबाखौ नै जा मोजांखा हेन्देल दंलायखायो नै आल्ला मोननाला बाब्राब गाबना हो लेपटप खालि उन्दैफोरनिल' गोजा साइकेलानो नैबेबो गासिबो उन्दैफोरनि गोजा बेसेबां साइकेल नायनो उन्दैफोरनि गोजा उन्दैफ्रा बांसिन सालायो नालाय नै गोजौ गाहाय बा नोंथांमोना मा नांगौ केरेलायाव गामि एरियायावनो मोनजोबगोन आरो फारसेनिफ्रायनो नों अनलाइन फैसा फाथायहरनाय गुबुन जायगायाव थांनाय टिकेट बैफोरखौ नोङो फारसेनिफ्राय बेयाव मोनजोबनो हागोन होना दंखायो नै फारसेनिफ्राय आरो गोजानाव थांनांनायनि गोनांथियानो गैया ओरै मा दंबावो मैगं थाइगं मालानि समाव बेरायनो मोनगोनथाय मिथिथ'ला र' फैनो आंनि गोरबो बिखायाव केरेला टावाराबो जायगायाव दंखायनो खाथियावनो जेबो टेनसन गैया भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय बेयाव फैबायथाय फोर 1 2 3 ल' होनलाङो दा जों नास्ता खालामहैनो नागिरदों मा जायगा होनोमोनलाय बेखौ खोन्थादो आंथ' गोसोआव थायालै केरेला मालाप्पुरम डिस्ट्रिक्ट
पालघाटनि भिडिअनि गेजेरावसो खोनाबाय नोंथांमोना जायगानि मुंखौ मोजाङै खोनासंना ला आरो स्किप खालामनानै नायदोंबाथ' मिथिनाय नङा दा मबेयावहाय बे जायगायालाय नुलायगोन केरेला जायगाफोरा माने ओइ मालाफोर एरियायाव एकदम माने सकफोरा खाथि खाथि गोजा आरो गासैबो टाउन बायदियानो लामा थानाय दखाननै गासैबो दखान गोजा बेयाव मेन रड मोनसिगोन हबेयावहाय केरेलाखौ मारा बेरायनो मोनगोन गासिबो मोजां मोजां जायगा बेरायनो मोनाखै जरा जरा हौवा हिन्जाव गोसोथोलायनाय सेंग्रा सिख्ला थानाय नङालै ओरैहाय टाउन साइडजोंसो माबायदिथाय बेयावनो नामा टिकेटखौ देखायनांगौ र' गाननाय जोमनाय ओरैहाय जाग्रा लोंग्रा दङ नै लाखैलै नोंखौ ओरै लटार टिकेटखौ देखायनांगौ गासिबो लेखा कम्पानि माने निउस पेपारनि माबा माबि बानायलाबायो बे निउस पेपारनि हासिनानै दोननाय गोजायो समाव ओमफ्राय नै बिदि पेकेट सोयो खननानैहाय पेकेटाव सोनांगौ आरो निउस पेपारनिखौ बिदि बुंखानांगौ बे गासिबो खालि जाजोब्बाय रुला नै बिदि खम खस्थ'नि नाखोनायाव एसे एनैल' गिलियो मेचिन गैया मा गैया मेचिन दंब्लासो दफाङावनो थाङो जाबाय गांबेसे थननो इयावलाय आखाइजोंसो फिदिंबाय थानांगौ नै बेखौ दैनानै हाब गोरायानो जायो माथो नै जबायसो थबस्र' जिनायनिसो हनै जबायलै लोगोफोर मेचिनाव हास'नायसै नै बेबायदि लेखा हास'ग्रा मेचिन बख'नायसै दा बर'फ्रा साथाम माइ क्या बोल रहा क्या बोल रहा मालिक के टिकट मालिक अच्छा टिकट अच्छा टिकट ठीक है हाँ अरे वो वीडियो आला പോവാനാ പോവാന് ഇന്നലെ വന്നു बिदि जाबनानै दोननांगौ नै बेयाव नाय गासिनोबो बिदि हास'नानै जाबनानै दोनजोबबाय लेखा बुकनि थाखाय इयो फरायग्रा बुक मा बुक खालामो नै बैबो हास'ग्रा मेचिन बे मेचिनाबो बिदि पेकिं खालामगासिनो दं बेयावहाय बान्डेल खागासिनो बेजों जखा खालामजोबनांगौ आरोखि माबा मिटार सुनानैहाय नैबे गासिनोबो लेखा फरायग्रा बायदि बायदि बुक बानायो आरोखि बेखौबो लानांगौलै सालायनायखौबो औ दानिया बिनि हानायखौ लानोसै नैबे मेचिनजों हागोन
ओमफ्राय नै बिदि जखा सुजोबनाय बर'फ्रा साथामल' मावो बेयावहाय नै हास'वाखिसै माथो बे गाद्रा गुद्रा बे हासिनायनि बेबो लांफिनजाजोबो कम्पानियाव लेखा बानायफिनजोबनायखौबो बे गाद्रा गुद्रा हासिनायखौबो माने बे बान्देल जुनानै दोननाया रेडि जाखानाय ना मा जाखो ना हास्रा जाखो हासिनाय बारा गिदिर नङा कम्पानिया फिसायानो मोजांलाय एसे खामानिया बिदि जाबनांगौ दानिया हरै ओरै मोनसे लाबावनि थांखायो बेलेगआ बिसिनो सानै सासेया नुजाबावा होनबाय दा लाजिबावो गावगा नै जिनाय दंनो खान जबाय थादों दा रोजाखानै जिनाय दङ ओंखायनो जबाय थादों बे सासे ओमफ्राय हरै थांबाय सासे बिसोरो बर' ओमफ्राय सासे दंबाव सासेया लाजिबावदों नुजानोहाय केमेरायावहाय बे गासिबो दोननाय नुदों बेखौ लांफिनजोबो नामा बे रुलाखौलाय बे गोजौनि जाबना दोननाया बे रुला गासिबो नै बेबायदि गोजा नै बेबायदि गोजा पेकिं खालामग्रा मेचिन बे फिसानि दा बेजोंहाय बान्देल खायो बेबायदि खायो बेबायदि पेकिं खालामनानै निउस बानायग्रा कम्पानियाव डाइरेक्ट थांबाय बेयो आरो लेखा रुल लानोबाखै बेसे गिदिर गिदिर ओरैबायदि अजन दङ दा नैदि फिदिंनांगौ बेयाव मालिक दंलै रायनायसो नामा मालिकआ फिदिंनांगौ नै फिदिंनांगौ जाहैबाय गांबेसे थनो इयावलाय ए हिसाब लाया आंलाय हिसाब लायोसोङो मालिक दं ना मायावलाय ए नै मालिक जिरायग्रा खिबो नुयो पेकिं खालामबाय दंजोबो लेखा गासिबो बेलाय खामना माथो बैयो ना लेखा बुकसो लेखा बुक नङा टिसु पेपारानो टिसु पेपारनि बैयो टिसु पेपार किल'से रबार टिसु पेपारसो आरो इयो बेबो पेकिं मेचिन बेनो रायजोफोर दिन्थिजोब्बाय आं नोंथांमोननो बे लेखा बानायग्रा कम्पानिनि नामा मा नामोनथाय बेवहाय काटिंल' डाइसल' खालामनानै हरो आरो जखा सुनानैहाय पेपारनि टिसु पेपार ओमफ्राय फरायग्रा लेखाफोरनि बिदिनो बायदि बायदि बानायो खोमा 20-15थासिम माबा दंदां आलदा आलदा साइजनि ओमफ्राय दा बर' साथाम मावो आरो ओमफ्राय बिसिनि बेथना माने केजि हिसाबसो होनदों नामा मावनो हानाय केजि हिसाब ओमफ्राय बबेबा गिदाब माने फिस हिसाब बिदिसो आरो सानसेयावहाय 700सोनि हायो होननानै बुंदों बिसोरो माने खामानि मावनायजोंसो खोथा आरोखि नोंनि मावनायजोंसो खोथा बेनो आरो ओमफ्राय लटारि होनब्ला लटारि जाजाया लोंजाया ओरैबायदि लटारि फानोलै आयो मालाबा आलदा भिडिअ खालामनानै आङो नोंथांमोननो देखायगोन माबायदि लटारि फानो बिसोरो नोंथांमोननो दिन्थिगोन आं
आं दा रुमाव सफैबाय ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनो सानबाय रायजो राजा नोंथांमोना बे ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव आरो दिनैसो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोननि जोबोद सापर्टनि गोनांथि बेनिखायनो नोंथांमोनखौ बार खावलायबाय थानाय जायो मोनफ्रोमबो भिडिअ खावलायनाय जायो नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय मोनोब्ला भिडिअ खालामबाय थानो ओरैबायदि एनार्जि मोनो ओरैबायदि बोलो मोनो बुंनानै फोजोब हाया दा आङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन जै बर' हारिनि आरो नेनानै थाबाव गोदान भिडिअ फैगासिनो दा आंबो हारसिं जायगाफोरखौ मिथिजोबाखै बेरायनो ओमफ्राय लोगोआबो खामानियाव बेस्थ' दङ आंखौ बेरायहोग्राया